खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। फैगौ जुलाइनि 1 खालारनिफ्राय बासनि भाराया बारायसिगोन। 1 जुलाइनिफ्राय आसाम हान्थामेला बिफाना बास गारिनि भारानि बेसेनखौ 70% बांहोनायनि थांखि लादों। हादोरारिनो पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनिफ्राय बांनायखौ लानानै गेदेर थांखिखौ लादों आसाम हान्थामेला बिफाना। गसाइगावआव फैनानैबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा बर' सुबुङा जिउ खहा जादों। सानफां रेन्जनि बेन्दोंआव थानाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थाइसेगुरि गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा बर' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुंखौ थाइसेगुरि गामिनि थागिबि सोरखारि गावबुरा रत्नेश्वर बसुमतारी 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि 2:30 रिंगासो समाव थाइसेगुरि गामिनि दिलीप ब्रह्मनि न'आव फैनानै खोथिया फोनो जोलै दोननायखौ जानाय समाव रायजो राजा आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे सोरखारि गावबुरा बिथाङाबो हाग्रानि मैदेरखौ होखारहरनो नाजानायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। लोगोसे ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो दङ, नाथाय रायमना नेशनेल पार्कनि खाथि खालानि सुबुंफोरा रैखाथि गैयै जानाया बारानिफ्राय बारा जादों होननानै गामिनि सुबुंफ्रा अजद पुलिस आरो फरेस्ट गार्डफ्रा जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथै जिउखौ उननि समाव बोखांहैयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरनाय जायो। जाथायखौ लानानै रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव रायजो जानाय थाइसेगुरि गामिनि रायजो राजाफ्रा हाग्रानि मैदेरा बेफोरबायदि सानफ्रोमबो उदखार खालामबाय थानायखौ रैखाथि होनो थाखाय बिटिसि सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि खालामदों। हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो आदार नागिरनानै गामियाव हाबफैनानै बिफां लाइफां न' बां खहा खालामनांनायखौ गोख्रैनो सोरखारा अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों जायगानि रायजो राजाफ्रा। आसामाव आयेन बेरेखायै हौवा हिन्जावफोर बांलादेशिफोर हाबफैनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों आसाम पुलिस आरो BSF जवाना। आसाम पुलिस आरो BSFआ थांनाय हराव खमैबो 21 बांलादेशिफ्रा आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनायखौ सिनायथिनानै गावसोरनि जायगायाव दैथायहरफिननो हादों। गहपुर बुरैखादाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मर्निं वाक खालामनो थांनाय सासे आइजोखौ दुथां सुबुंफ्रा गारियाव जर-जुलुमै दिखांनानै लानानै थांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि 4:25 रिंगासो समाव बुरैखादनि 15 नं माहारियारि लामायाव साब्रै सिनाय मोननाय सुबुंफ्रा गुफुर गाबनि गंसे साखा खबनाय गारियाव मर्निं वाक खालामनो फैनाय आइजोखौ गारियाव दिखोनानै जर-जुलुमै लानानै थांदोंमोन। उननि समाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव आइजोखौ रैखाथि पुलिसआ बिश्वनाथ सारिआलिनिफ्राय रैखा खालामनो हादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि 3 नं फुथियासां गामिनि 3 सुबुङा साग्लिसार गामिनि बाहागिरि न'आव आलासि जाखांनानै न' फारसे गिदिंनानै फैफिनबाय थानाय समावनो हरनि 9:10 रिंगासो समाव हरखाबै गावसोरनिनो इ-रिक्साजों जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। लामा सेरजों थानाय दंग'आव इ-रिक्साया लामानिफ्राय गलांनायनि जाहोनाव खासिया बर' मुंनि सासे 62 बोसोर बैसोनि सुबुङा इ-रिक्साजों होसिनजानायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सानैया खुनुरुखुमै रैखा मोननो हादों होननानै खौरां मोननाय जादों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।